दाखालि चिफ मिनिस्टारा बुंलांनाय 15,000 प्लास माने जोंनि बिटिसि सरकारनि 5,000 टटेल माने 20,000 इउथ्सफ्रा 2 लाख थाखाखौ मोननो हागोन नेक्स्ट टाइमावहाय। सासे इउपिपिएल आइजो गांखंनि लिडार जानानै मानो बिदि बुंनांगौ जाखो बाजै सना अयनाय जाबाय। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिपिएफनि दैदेनगिरि रिन्जय बर' सारा जोंनो गोबां मोजां बाथ्रा फोरमायदों। बिटिसिआव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय लोगोसे इयुथ्सफोरनि थाखाय 2 लाख रां चेकखौहाय गासै केन्डिडेटफोरनो दैथायहरनाय जाबाय आरो बे चेकखौहाय फैबाय थानाय रेलि मिटिं खालामनायजोंनो राननाय जासिगोन। बे बाथ्राखौ जोंनो फोरमायदों रिन्जय बर' सारा। दा रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासै भिडिअ क्लिपखौ नुनो मोनगोन स्टेप बाय स्टेप। स' रायजोफोर नोंथांमोना बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो। दिनै जोंहा 40ता समस्तिनि चेक लिरनाय हाबाफारिया जोब्बाय आरो चेकफोरखौ जोङो गावबा गाव समस्तियाव फाथायहरनाय जासिगोन आरो नोंथांमोना मिटिंआव फैनानै चेकफोरखौ लांफैनो हागोन आरो जोङो एसेम्बलि इलेक्सन जोबनायनि उनाव सेकेन्ड लिस्टखौबो जोङो जोबोद थाबैनो बानायगोन, फर्म इस्यु खालामनाय जागोन आरो सेकेन्ड लिस्टआव दाखालि चिफ मिनिस्टारा बुंलांनाय 15,000 प्लास माने जोंनि बिटिसि सरकारनि 5,000 टटेल माने 20,000 ইউথ্সরা 2 লাখ টাকাকো মনা হাগন নেক্সট টাইমওহাই। আমি আপোনালোকক জনাও যে আমাৰ চেক লিখা কামবিলাক আজি সম্পূৰ্ণ হৈ গ'ল। 40টা সমষ্টিৰ আমাৰ যুৱক যুৱতীসকলক 2 লাখ টকাৰ যি আঁচনি আজি আমি সম্পূৰ্ণ কৰিলোঁ। চেকবিলাক মানে আপোনালোকৰ নিজৰ নিজৰ সমষ্টিৰ পঠিওৱা হ'ব আৰু চৰকাৰী প্ৰগ্ৰামৰ দ্বাৰা চেকবিলাক মানে বিতৰণ কৰা হ'ব। আমি বিধানসভা নিৰ্বাচন শেষ হোৱাৰ লগে লগে আমি সেকেন্ড লিষ্ট বনাম। সেকেন্ড লিষ্টত চিফ মিনিষ্টাৰে ঘোষণা কৰা 15,000 জন যুৱক যুৱতী প্লাস মানে আমাৰ বিপিএফ চৰকাৰৰ 5,000 টোটেল মানে 20,000 জন যুৱক যুৱতীসকলে সেকেন্ড লিষ্টত 2 লাখ টকাটো পাবলৈ সক্ষম হ'ব আৰু মই আপোনালোকক মানে সময়ে সময়ে আপডেটবিলাক দি থাকিম। আৰু আমাৰ বিপিএফ চৰকাৰে আমাৰ হাগ্ৰাম মহিলাৰ সাৰৰ নেতৃত্বাধীন যি চৰকাৰ, এই চৰকাৰখনে আমাৰ বিটিসি উন্নয়নৰ কাৰণে আৰু নতুন নতুন বিভিন্ন ধৰণৰ আঁচনিবিলাক মানে প্লেনিংবিলাক ইতিমধ্যে কৰি আছে। আপোনালোকক মই সময়মতে জনাই দিম। এতিয়া মই আপোনালোকৰ পৰা বিদায় লৈছো। जोंनि गसाइगावनिफ्राय लानानै रौता गफुरसिमाव बिपिएफनि जेसेबां माहाजोनफोर दं, एमएमसिफोर दङ, आं बेरायजोब्बायमोन दा बेरायनायालाय माथो बिदि होनथाराबसोलाय ओइ दले बिटिआर नोंथां नोंथाङानो बे निउसखौ दामजेनदोंना? आं प्रेक्टिकेल बसुमतारिया इसोरजों सोमोन्दोआव थाग्रा मानसि। आङो खुनु मानसिखौबो गिया, खुनु भुत मद बिराद दायना दायनिखौबो आं गिया। आं खालि इसोरखौल' डाइरेक्ट गियो, आरज खालामो आरोखि। इउपिपिएलनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनायखाय सहायनो हायाखै। बियो खालि स्टार्टिंल', एखेबारे सुरुआतल', जेबो जायाखै। दाबो इलेक्सना एमएलए नि कैंडिडेट डिक्लेयार होआखै। जे दिनाव डिक्लेयार होगोन ओइ दिननिफ्रायसो जागोन आंनि खामानिया। दाखालि जागायजेननायल'। आरो जोंनि साखाथिनि कन्स्टिटुएन्सिनि सासे जोंना बाजै बानु नार्जारिया मोनबा 6थासो चेनेलाव पेजनि माबायाव ओरैबादि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरबाय। माबा खाख्रेबनो, मोदोम गैयानो, माबा जेबो माबा माबि अनेक, आंथ' बुंनो लाजियो आरोखि बिदिखौ। सासे इउपिपिएल आइजो गांखंनि लिडार जानानै मानो बिदि बुंनांगौ जाखो बाजै सना अयनाय जाबाय। प्रफाइल पिक्चाराव सिनायथारो गावखौ जारागुरिनि बाजुगावनि होननानै आदा उमुकनि हिन्जाव। अयनाय जायो। आङो हिन्जावफोरखौ रायनाय नङा, आं हिन्जावफोरखौ माने बिमा बिब' बिबाजै बिनानाव बिब'फोरबादि सानो नालाय अरजाया। खिन्थु सासे इउपिपिएलनि आइजो गांखंनि लिडार जालायनानै बिदि बयनिबो चेनेलाव
बिदि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरनो नाङा आरोखि कमेन्ट हरग्राफ्रा आलादा थाखायोना सापर्टारफोर थायो इउपिपिएलनि अनेक सापर्टार दं दा नोंखौ बयबो सिनायथारो कमेन्टआव प्रफाइल पिक्सारानो दा बानु नार्जारि होननानै नुजायो बाजै अयनाय जायो नोंना आंखौ माबा मोदोम हामख्रें माबाख्रें होनलाबायगासिनो हाबा बाजै नों बादि बैसो गोरलैयावनो माहाजोन थाखा आवला फिसाय मोननानै जोङो बे दामि दामि क्रिम फुननो मोनाखै गोथाव मोनजायाखै थाखा फैसा दांनायानो नै बोसोरब्रैसोल' जादों आङो बाजै जों खामला मावनानै सान्दुं अखा बाराव खामानि मावनानै फरायबोनाय देरबोनाय मानसिसो बाजै दे आं राया नोंखौ दे बाजै दे थिगैनो दङ ओमफ्राय जोंना आरो बिसोर लागो खाथिनिनो सासे फेसबुक पेज सालायो इउपिपिएलखौ बिराद सापर्ट खालामथारो जोंना आदाया नामखौ मिथिया आङो मानसिखौ सिनायगौ नोंथाङा एथ' समाजनि एरियानि इउपिपिएलनि जानानै मोजां खामानि मावनो ओंखारदोंब्ला नोंनि उसुं खाथियावनो प्रमद बर'आ वाइन शप खुलिहैदों औवाबारियाव बे वाइन शपखौ बोरैथो खुलिहोखो नोंसोरलाय बे जारागुरि खैरो बागानाव उन्दैफोरखौ जौ लोंहैजोबसै नोंसोरो अयनाय जाबायना एफा इउपिपिएलनि नेता बे बाजै बानु नार्जारिमोन आरो नोंसोरबायदि बे फेसबुक पेज सालायग्रा बाजुगाव माबा जारागुरियाव थालायनानै प्रमद बर' सारा गबिन्दा सारा बोरैथो बेयाव जौ दखाननि लाइसेन्स हरनानै जौ दखान खुलिहैखो बे लांदांगुरि बाजुगाव औवा बागानाव आंथ' खबर लाबाय माथो जौखौनो 18 बोसोरनि खम मानसिफ्रासो बायै लोंहैयोनो बेफोरखौनो नोंसोरो दबथायनो साननो हनो खामानि मावनो रोङाखै आं प्रेक्टिकेल बसुमतारिखौसो अभार स्मार्ट होनबाय नोङो अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय दा नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे रिनजय बर' सारनि बुंनाय बिबुंथिनि सायाव आरो जोंहा फैगासिनो जायफ्रा चेक मोननो हायाखै जायफ्रा 2 लाख रांखौ मोननो हायाखै बिथांमोननि थाखाय एप्लाइ फैनो थांगासिनो दा रायजोफोर नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय जे रिनजय बर' सारा गावनि फेसबुक पेजावनो आपडेट होगोन होननानै जोंनो बाथ्रा होदों दा रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मा कमेन्ट खालामहरो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब